हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनैनि ब्लगखौ आं डाइरेक्ट बेनिफ्राय स्टार्ट खालामबाय आरोना बन दानखानाय दं बन माने जों हाजोआव दंफैयो आरोना मा जायगाखौ आं बेखौ मेनसन खालामला इउटिउबारनि जोंना आं बेखौ मेनसन खालामला जों मा जायगायाव दं जों नायनो हागोन फुरा हाजो एरियायाव आरोना जों जा गाखोनानै थांनांगोन भिडिअ नायनायाव भिउ नायनोबा दसे नेथ' ओमफ्राय नै जा ओरैबायदि गाखोनांगौ आरोना माने जों बे गोजौआव मा खालामनो थांनो नागिरदों होनबा बिरियानि बानायनो थांनो नागिरदों आरोना आयु ओइ भिडिअ बानायनायानो जाला माथो ब्लग बानायनायानो जाला थैगोनसो आयु बिराद गोबावनि उनाव दिनैसो बानायदों आरोना भिडिअ मा बुंनो मा मानो माने बिरियानि संनानै जाहैनो नागिरदों आरोना अमा लादों माइसे लादों सिदाफोरा नै बेलाय जा थांग्राफोरा नायदो सासे सानै साथाम ओमफ्राय बेनिफ्राय भिउ नाय दिस इज भिउ नै जों दा बिजा ओंखारनानै थांनांगोन गोबावनि उनाव ब्लग बानायनायखौ बोरैबा देहाफोरा जायाखै आरोना दिनै लोगोफोर मोनहैबाय खावसेया ओमफ्राय दै फैजोबनाय सब नायनो हागोन बिजा दै एसे गग्रा फिसा दं बेलाय बेहायनो माबागोन आरोना दा बानायनाय जागोन जोंना बिरियानि ओइ सोरनि हाबानि फैनाय जादों बेहाय बेलाय जोंना बे बिथांनि हाबा दं आरोना गाबोन समफोर माने नै बिजा मा बनसन नागिरनो फैदों खोमा ना जायगा सोलायो आंथ' बारा मोजां मिथिया एलाय बानायग्राफोरा जोंना बिजा दंजोबो थिटखालै लोगोफोर जायगाया सिद्दा खोथा होनखायो नै नोंसोरबो फैनो हागोन बेफोरबायदि जायगायाव इन्जय खालामनो माने गरम बोथोराव न'आव मानो हाबसोनानै थाबाय थानो ओंखायनोथ' जोङो दा बेरायनो होननानै फैदों आरोना बे बिउटिफुल नामा एकदम अन्थाइबारि बारिजों गाखोना थांगोन थ' येन बानायगोन अन्थायावनो नै बेहायनो बानायनाय जासिगोन दा मा बानायो नोंथांमोना नायलांबाय था नै बेलाय बे जराव फज'गोन आरोना अन्थाइ मोनसे होबावनांगोन बेहाय मोजांनो ब्रेन्ड ओरैबायदि मोजांखा आरोना जायगाया बै जा वाटारफल फिसा सा दं दायो थांनाय जाबा देखायनाय जागोन थांनाय जाबा देखायनाय जाला जों दा माइरं थाइरं बेहायनो सुजोबनो हागोन माने जोंथ' दा बेहाय बिरियानि संनो नागिरदों माने माइरङा ओरैबायदि ब्रेन्ड आरोना नोंथांमोना नुबा हाब बैजोंलाय बोरै बिरियानि संगोन सानलायगोन आरोना माने बिराद हिट बानायनो नागिरदों माइरङाबो नै फुरा लकेलसैलाय सांगाखा आरोना जों माने बेफोरबायदि बायनानै जों सङा डाइरेक्ट जों लकेल बिरियानि होनगोन आरोना बेखौ सिदा खोथा लकेल बिरियानि नै बिजा फटक साबाय जानो फुरा रेडि जागासिनो दं बे खर' गाज्रि जाखांबाय बिजा मा होनदों नङा नङा नै बिजामोना नायनो हागोन ओरैबायदि मावथिखा आरोना जोंना इजा लन्डेराया बुंखानाङानो जाय हिनजाव मोनगोन जाखाबाय आरो लाइफ सेट सिदा खोथा ओरैबायदि सङै जायो आरोना दा बेखौ आरो गैला जोंना बिथाङाबो हाबा जासिगोन माने बिराद ब्रेन्ड माने माबा फेसबुकआव फल' खालामनो हागोन एकदम फैसा मोनां जानानै दं एसे भिउ नांबावगौ आरो खामानि दं ओरैबायदि खारो प्रेक्टिसबो नुबाय हारसिंनो खामानिफोरखौ नै बनसन सब बेनो मावजोबखायो सिदा दा लाजिदों आरोना ओंखायनोथ' देखायथ'ला नंगौ दा नै जों आं बे गोजौआव गाखोनो दै नाय बे अन्थायाव आइफनफोर थाबा एसे मोजां जागोन आरोना दा बेनिफ्राय आं गोजौनिफ्राय भिउ देखायनो लोगोफोर नोंसिनो एकदम ओरैबायदि सांगा आरोना नायनो हागोन मोजां नांबाय फैनानै जायगानि नामखौ आं मेनसन खालामथ'ला लोगोफोर माने जायगानि नामखौ जों आगोल फैखांखानायसो जोंनि खाथिनियाथ' मिथिखादोंआनो जानो हागौ दा जों जायगानि नामखौ मेनसन खालामला बेनोसै जों दा मा जायगायाव फैदों नोंथांमोनाबो मिथिया गारा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नायनो हागोन बेलाय बिजा माइरं लकेल बिरियानि जागोन आरोना जोंना दिनै बेलाय माइरङा हिट मिक्स माने ओमफ्राय अमा बेदर लाबोदों नै जों 150नि जोबोर खम माने एफा खम आंबो हमनो हायासै ओमफ्राय बिजा दं सामब्राम गुफुर ओमफ्राय माने हिटखा आया मा दाबुललाय बेलाय सांगा खिन्थु नायलाय बिजा माथो फुरा ब्रेन्ड बुस्थुआ दंजोबो बिजा लाबोदों गय
ओमफ्राय सामब्राम दं ओमफ्राय नै देग्रा ओमफ्राय मा दं जोबोद ओमफ्राय आलु होगोन आरोना जोंना बिरियानियाव आलु होनाय जागोन आयु आलुआनो आलु ओइ फानलुखौल' बुंनाङा जों दा बेहाय मुब्बांबो बानाय जासिगोन मुब्बां थिग आरोना लोगोफोर दा जों नै बे फिसा बानायगासिनो दं दा जेसां हायो नोंथांमोननो देखायलांसां नोंथांमोनहा दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय दा होमबानो बोरै बिरियानि बानायो बेखौबो नुलांगोन आरोना एसे सोलोंनानै ला बारा मोजां मिथियाबा सोलोंनानै लादो बेनोसै ब्रेन्ड बिरियानि आरो एकदम देसि स्टाइल माबा थाइबें नै एकदम माने जावजा आरोना ओरैबायदि दिनैसो फार्स्ट टाइम नुफेरदों बेफोरबायदि नै माने खावसे जानांगौ ओमफ्राय फुरा मोननैबो नांसिलाजोबखानाय नोंथांमोना टाइम लेपखौ एसे नायदो आं दा टाइम लेप होनानै दोननि आरोखि मानो होनोब्ला दा एसे भिडिअआबो गोलाव जागोन ना संनाय मानाय देखायजोब्बाथाय संनाय मानायखौ देखायगोन लोगोफोर नायनो हागोन माइरंखौ सुखांबाय आरोना बिजानै अर सावगासिनो दं देलाय बेहायनो देलाय बहायनायलाय सिम बहायलाय ओइ बहायनायलाय नुदों नङा बहायनायलाय बुस्थुखौ माने बिरियानिया नै बेनो जागोन आरोना सांगानो ग्रोबखा एसे बोनांगोन सांगा जासिगोन दिनैनि बिरियानि संनाया बिजा अमा हागासिनो दं नोंथांमोन आं दहायनो आगोलावनो देखायखादोंमोन ओमफ्राय नै बिजा फुरा ब्रेन्ड नांगौ बुस्थुआनो दंजोबो अमाखौ लाबोनाय जादों मानो होनब्ला 150नि दा बिदिनो बिरियानि जासिगोन आरोना ओमफ्राय बिजानिफ्राय बै जराव मोनसे वाटार फिसा दं वाटारफल माने दहायनि उनाव भिडिअ बानायदों ना माबा वाटारफल होननायानो वाटारसो थांलांबाय थोद जामानो नङालै खस्थ' मोनखायो आं दा बिजा अमा बेदरखौ सुगासिनो दं आरोना फुरा लकेलसो दैयाबो बिरियानिफोराबो लकेल दैयाबो लकेल बिराद मेजेमखा बिराद ब्रेन्डखा आरोना माने जों बेखौबो लोंनो हायो दानो लोंनो होनबा आं लोंनानै देखायनो नोंथांमोननो नायबानो जाबाय जेबो लेथ्रा गैखाया सिद्दा खोथा बारा दै गाङाखै दायो लोंगोन एकदम बायनाय दै बादिसो मोनलोंखायो आरोना दा संनाय मानायखौ देखायनोसै बिदिनो होनलांगासिनो दं दहायनिफ्राय संनाय मानाय देखायनो होननानै दा अर सावनाय जाबाय सांगानो आं माने टाइम लेप लानि आरोना लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय टाइम लेपखौ अबे दहायनि माबाया सामब्रामा नै बेबो डाबल ओमफ्राय बे सामब्रामाबो डाबल याद सांगाखा आरोना दिनै याद लाखि बुस्थु मोनबोदों जोङो जानो थाखाय दा नोंथांमोना नायनो हागोन एकदम अन्थायावसो संदों आरोना दिनै जों अन्थाइजों ओरै माबानानै गिदनो दैसो लाबोखादों अमा जोंनिया खर' गाज्रि मानसि दं आरोना नै गलांबाय मानसिया माने हिन्जावफोरा बे मानसिखौ नायनानै गोसोआ नै हाथाइखौ नायबा फाग्लि जाजोबखायो नै जानै अमाखौ लागायजेनबाय जोंना दा माने थाव लाबोलायाखै आरोना आरामसे थाव जाखागोन बे दानो आइदोलै थावआनो थावनि गोनांथियानो गैया ओमफ्राय साराया इजा थांलाय जागासिनो आरोखि मालाया बयलारजों जायो लकेल दाउजों जायो खिन्थु जोंना बेलेग स्टाइलसो दे अमाजोंसो जोंना बिरियानिया हालदा ब्रेन्डखा जोंना दा बेदरा मोनां जासिगोन आरोना ओमफ्राय आरो बिजा मा बानायनो नागिरदोंमोनलाय इखो आलु मेनो नागिरदों आरोना नै बिजों बेलाय नै जा रेडि खालामगासिनो दं आलुआ जोबोर गिदिर आरोना बेलाय आलुआ जोबोर गिदिरखा बेखौनो मेनो नागिरदों याद सांगानो नै आलु बाथोन बानायगोन आरोना जा जासिगोन माने दसे थानानै लोगो मोनलायगोन बेनोसै नै जोंना संग्रा बिथांखौ नाय बिराद ब्रेन्ड संखायो आरोना नै बेहायनो बिरियानिखौ बानायगोन आरोना दा बेदरखौ जों एकदम ब्रेन्ड जायगायाव दोनलायबाय नै टेक्न'लजिया होननांगौ आरोना बेफोरबायदिखौ होनानै होसिगोन नै बिलाय बेनो आरोना दा र'दाय जाहांबा देखायलायनोसै बेटारिबो बारा गैया उपाय गैया आरोना दा इजा आलु मेनायखौ दसे देखायगोन लोगोफोर नोंसिनि ओमफ्राय बेनि उनाव जागोन आरोना ब्रेन्डनो लकेल बिरियानि आरोखि न'नि माइरंजों लोगोफोर जा नै नायलां नै बिजा बेदरा इजा दोनथ'दों दाय लागायनानै होनोसै जों माने मालाया बयलार लकेलफोरजों बानायबा जों अमाजोंसो होयो आरोना नै बे जागोन दाय देखायसिलांजोबगोन ओमफ्राय जा आलु थालु मेगोन आरोखि
इलाय बे पाइपजों माने जों दै लोंनो थाखाय जगार खालामगोन आरोना नै इलाय बे औवानि माबायावनो सोनांसिगोन हासुङाव दा ओरै सोगोन गामियाव थांखायो आरोना लोगोफोर बे दैया आरामसे लिक जानायखाय जों बेहायनो सोनाय जासिगोन नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय था आरो चेनेलाव गोदानबा थाब साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय मिस्टार ब्लगखौ दै सोगासिनो दं लोगोफोर माने मालाबा टाइमाव जस जाफ्लाङो माने भिडिअ आगारिया गोबाव जाबाय आरोना खिन्थु दा इहेनो बानायदों आरोना दिनै थ' लोगोफोर जों दा बेहाय आलु सोनाय जाबाय आरोखि बिराद ब्रेन लोगोफोर माने बेहाय जायासै आरोना आलु मेनाया जों दा बेहायसो मेनांसिगोन बे आलुखौ आलु सोनानै होदो आरोना बे सिङाव ब्रेननो दा जों ओंखामखौबो बेजोंनो बानायनो हागौमोन खिन्थु जों इलाय बे बिरियानि स्टाइलसो बानायनो नागिरदों ओंखायनोथ' जों दा बेलाय बेहाय बेखौ सावनानै होसिगोन जोबोर जों नायदों आरोना रावबो बेखौ टेनसन लानो हाया मोजांनो जों नायनानै जों खामनाय मानायखौ जों सब अरखौ खोमबोनानै थांजोबखागोन जों दा बेखौ सावनानै फुरा बेनो बानायखासिगोन लोगोफोर खालामदों आरोना नै नायनि बिरियानिखौ नायनि वाव सुपार हिटखा सम मोनगायो आं नै लकेल बिरियानि बिराद गोलाव जामारदों जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय इलाय बिजाबो आलु मेगासिनो दं बै गोलावल' आं दहाय गुसुं देखायनाया बेहाय मेदों आरोना दा नै बेदरखौल' होनानै होदो दसे थानानै ओमफ्राय नै बे बेदरखौल' होनानै होगोन थाव सब दंखायो सुपार हिट नैल' देकुस्टार आरोखि बिजा मानसिफोरा एकदमबारे दा दसे थानानै जानोल' रेडि जादों जा सामब्राम दं बोरै जाखो आलु मेदों नै ओमफ्राय अन्थायावसो मेनाय जादों आरोना ओमफ्राय इलाय बिजा बिरियानि लागायगासिनो दं अमा बेदरनि बिरियानि आरोखि ओंखामाबो जाहांबाय जाबायानो नै बिजा हिटनो लोगोफोर सब जाजोब्बाय आरोना कमप्लिट नायनो हागोन आलु सिफ्लेनोसै दा नै बिजा रानबाय माने आंनो हरनो दंबावो दा नै इलाय हिटनो लागायजेनबाय आरोना लोगोफोर जानोसै जानायखौ देखायसै र' दसे आं बेखौ सिफ्लेगारसै Hey guys, आलु सिफ्लेगासिनो दं जोंना दुर्गा बर'आ इउटुबारा बिजानि बिरियानि ब्रेन्ड नै अमाखौ देखाय अमाखौ ब्रेन्ड नै नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो हागोन हिटनो नै आलु सिफ्लेखांबाय गाइस नै जों दा जागासिनो दं आरोना बे बिजा आलु बाथोन ओमफ्राय नै बिजा फुरा हिटनो नै जोंना बिथाङा खेमसे जानानै देखाय दे बोरै हिट जादों आरोना नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो हागोन माने आं जानायखौ दा देखायथ'ला दा बेलाय दा बे गावबा गाव बाहागो आरोना इसां मेला गोलैदों जोंना दा नै बिजा सब ब्रेन्ड नैलाय दा दिनैनि ब्लगखौ आं एन्ड फोजोबसै नोंथांमोना नायनानै बोरै नाङो लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बाय बाय